खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं कंग्रेस राजखान्थि हान्जानि गाहाम खौरां। मख'नो गोनांदि मैया बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय बाथ्सपारा गामियाव कंग्रेस राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै BPF आरो UPPL दोलोनि गासै सा 45निबो बांसिन मावथिफोरा कंग्रेस दोलोआव जयेन जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथां कंग्रेस दोलोनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि स्प'कपारसन गर्जन मुसाहारिया बे बाथ्राखौ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायना होदों। नैथि रादाबाव दं नागालेन्डआव गिबि नागालेन्ड इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स एन्ड रिसार्चखौ मैया इउनियन हेल्थ मिनिस्टार मानसुख मान्डाभिया बिथाङा नागालेन्डनि गिबि मन्थ्रि नेफ्यू रियो बिथांनि नुजाथिनायाव बेखेवना होदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फसंथानाव गासै 100 जन MBBS डक्टरफोर थागोन आरो बिनिनो 85 सिटआ फरायसाफोरनि थाखाय थागोन आरो 15था सिटआ गुबुन हादोरसाफोरनि फरायसाफोरनि थाखाय थागोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैखुन जाना 6 सुबुंनि हालाय-हाफाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया सुनिबारखालि फुंनि 10 रिंगासोआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि पुलिस थानानि 1 नं सनाजुलियाव हाग्रानि मैखुन जानानै नखरसेनिनो 6 सुबुङा बिसजों हालाय-हाफाय जानांदों। नाथाय जाथाय जायगानिफ्राय 108 एम्बुलेन्स गारिजों डिमाकुसि मडेल हस्पिटालसिम लाना फैना फाहामथाय होनाय जायोब्लाबो गोजौ फाहामथाय होनो उदालगुरि सिभिल हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। बे नखरसेनिनो बिसजों साग्लोबजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै जाबाय प्रितम कर्मकर 16 बोसोर बैसोनि, रुक्मिनी उरां 40 बोसोर, मणि कर्मकर 14 बोसोर, प्रियंका कर्मकर 30 बोसोर, प्रिया कर्मकर 27 बोसोर आरो प्रदीप कर्मकर 55 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय समसिम गासैखौबो उदालगुरि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे समसिम खैफोदनिफ्राय एसे उदां जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं उरुकुमार दे बिथांनि बाखनायथाव हाबा। मैया बिटिआरनि उरुकुमार दे बिथाङा सासे सुबुंनो दुर्गा फुजायाव गाननो थाखाय ड्रेस गैया होननानै फोरमायनायलाय ड्रेस सुनायनि बिबान लादों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा गोरिब सुबुंफोरनि थाखाय बेबादि मोजां हाबा मावनानै गोजोननाय मोनो होनना फोरमायदों। बाथि रादाबाव दं 23 आगस्तखौ बोसोरफ्रोमबो नेशनेल स्पेस डे हिसाबै फालिसिगोन। खौरां मोननाय बादिब्ला 23 आगस्तखौ जोंनि भारत हादराव नेशनेल स्पेस डे हिसाबै फालिनो थाखाय थांखि लाबाय। मानोना बे सानाव चन्द्रयान 3आ अख्रां बिखायाव आगान हैजेनदोंमोन आरो बिनि गेजेरजों भारतआ अखाफोराव अख्रांमा यानखौ अखाफोराव दैथायनो हानाय बुहुमनि हादोरफोरनि गेजेराव 4थि जायगा आवग्रिनो हाबाय आरो अखाफोरनि खोला मिरुनि खाथियाव बाग्लायहोनो हानाय हिसाबै बुहुमनि मादावनो 1थि जायगा आवग्रिनो हादों। मख'नो गोनां बाथ्रादि बे फोसावथायखौ थांनाय 26 आगस्तखालि भारतनि गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेसनाव दावबायहैनाय समाव फोसावना होबोदों आरो बिखौ मैया ISROआ फर्मेलि फोसावबाय होनना मिथिनो मोन्दों। हादरनि लाइमोनफोरखौ साइन्स टेक्न'लजि आरो स्पेस साइन्सआव थुलुंगा होनो थाखाय बे फोसावथायखौ फोसावनाय जादों होनना हादरनि गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा फोसावदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।